गोलावाङै जुमाया आजां गोसाथाय फेग्लि होजोब्बाय आंखौ है गस्लाफ्राबो होद सानजाखौला जाना लाग्रोसैलै आं सोरबालाय लामा नुवा नामा मानो गुवार लामा दङ है आदै बिदि लामा सामा जौ लोंनानै लासिं सिं जायोना होद साला नोंलाय मा मिथिगौ आं मा टेनसन दं आंसो मिथिगौ नोंसोर जेबो मिथिया है आदै लोंनायजों टेनसन खाराना होद साला नोंसोर जेबो मिथिया थां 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 बिसोरनो गथ'फोरखौ गाज्रि खालामजोबसिगोनलै नैलै सुवादफ्रा फैगौ आं दाख्लै बिनि फिसाजो गेदेरावदोंमोन ना बे बख्रा बोराय जुमाय फेनाय मानसिखौनो गियो नामालै फैलै फै माथो नोंसोरलाय माथो दाख्लै नोंसोर आंनि फिसाजो गेदेरनाव दोनलाय ओइ बख्रा बोराय नोंनि फिसाजो गेदेराव फैब्रा जों दाखालै दिगदार दं नङाब्ला थां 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 ओइ बख्रा बोराय थाब थां हिनजाव जोबजागोनबो बुजानो आंसो बुगोन बेखौ गरमथारब्रा बोथोरफ्राबो सना दै गिलास लाबोलै गरमथार माथो बोथोरानो मा सना ओइ थु मा आदार होनायखौबो होलाङाखै नोङो जल्दि थां बावदोंलै सना गाव जानायखौबो बावा जल्दि थां हा बेखौ नोंसो होनांगौलाय र' सना होनसै साला गाव मबाइल थुबाय थायो बे खामानि मावनो हायाना हा बेलाय मा कल खालामलाबायखोब्रा हेलौ सुके ओइ लाबोबायमोनलां लोंग्रा नामा हिनजावरा नोंसोरलाय सोर महर गैया खारसन फैलायखोब्रा ओइ बेफोरखौ बाद दोन नायनो फैब्रा र' थांगौ जगार खालामनानै खा होद माथो सान्दुं गोसाद्राय जाबायलै थांसै सुके होद देरि गरमाव सोलोलै सुकेसो माथो फै जिरायफै अबिंगे खोनादोंना आलासिफोरा सफैबाय सियार लाबोबाव लांगौ जिरायदो आं मिंगे साहा फुदुंनो थां जिरायथ' होमबा आलासिफोरा आं साहा फुदुंना लायनि मारै मोनबोखोब्रा सुके हरखाबै मिन्थिस्लाब मोनलायलायै बेफोरलाय आरो मा खोन्थाबावनो आंलाय मा बेफोरलायब्रा सुके मोनबोनायथ' जाहोन थायोना ओइ बेफोरखौ बाद दोन आच्छा सुके मा खबर मोजाङानो नोंनालाय बर्थमान आच्छा र' अबिंगे साया जाबायना लाबोदो
लोंदो साया बे सिवादालाय बहा मोनखोब्रा एसां दलद हिनजावखौलाय ओइ फाग्ला मा जाखो जेबो नङा नै सुखे लों ओइ बिंगि ओरैया गैला ओरैया ओइ सुखे मा ओरै जाखो बेलाय जों गोदो ओरै जायोमोन ना ओरैयालै ओरैया बैयो फैसा औलै बेनो मोनदां आरो हागायालाय बहानि जाखो मा गामिनि आङो नाराबारिनि माबा गय खाना लायदो दं होनबालाय दसे जाथ'बाव गया जादो जादो सुखे सुखे थांलायनोसै खोमा आसि होमबा दे थाथ'दो होमबालाय औ दे मालाबा फैबाव गोसोथोलायखायोमोन नामा बिसोरो है बहा बै बख्रा बोराइनि फिसाजोखौसो गोसोथोयोमोन बियो मारै मोनबोखोथाय सुवारा ए बिदिसो सारा दासो लामानि जिंसो स्रां जाबायना आंना मा होनदों नों जेबो नङा दा दाउला गासिखौ न'आव बुथारनोसै ना जोंहा र' नों बेथा न'आवल' मोनहैग्रोथों आयु दाबो फैया बोरैबा लोगो मोनलांबाय बोरैबा रायज्लायफ्लांबाय नोंजों सना बोरैबा हायना नांबाय बोरैबा अनखांगारबाय नोंखौ आं गोसो थोफ्लांबाय बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बोरैबा रायज्लायफ्लांबाय नोंजों सना बोरैबा हायना नांबाय बोरैबा अनखांगारबाय नोंखौ आं गोसो थोफ्लांबाय ओइ फाग्ला मा जाखो थु जेबो नङा ओमफ्राय सोरखौ जमदों लोगोखौ गोदो आं नोंखौ एथ' गोसो थोयोमोन आयु गावहानो गुबुनखौ लानानै हा दाबो लागोनब्रा सना मोनबा हाब नोंसोर मा जानला मोनलाब्रा सोरब्रा नोंलाय 20 थाखानि अबेनि सिख्लाया रोगा नोङो होद नों सिरथा आयु बे थाजालाहाय थांसां हिनजाव उन्दालै बियो होनांगौ बेखौ जाबाय फैदो था नों साला हिनजाव उन्दा आइदि जुवादफ्रा जिफोर जोब्बाय आइदि नायगोनलै नोंसोरखौ नायबाय था नों साला हिनजावखौ बुजायगोनसो नोङो